गासिबनिसिमबो बिटिआरनि रायजो राजानिसिम अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै जों बिटिआर सरकारनि जानानै आंजों लोगोसे विल्सन हासदा इएम बिटिआर आरो अरुप दे इएम बिटिआर फैगौ 20 डिसेम्बरनि जि जोंनि 2 बोसोरिया कार्यकाल बे कार्यकालनि खुंफुंनो लानाय आरो बेजोंनो लोगोसे थांनाय 2 बोसोराव भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथां आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि बिटिआरनि गुदि खुंगिरि प्रमद बर' सार बिथांमोननि गोबां नाजानायनि गेजेरजों जोङो सान्थियै जोंनि बे बिटिआर हालामखौ 2 बोसोर खुंथाय खुंनो हादों आरो बे 2 बोसोराव जों गोबां समस्या जोङो सुस्रांनो हादों। जों गासिबो मिथिगौ दिनैनिफ्राय किसु बोसोर आगोलाव जोंनि ओनसोलाव गोबां दानलाय सुलाय बुलाय सुलाय गावजों गाव एना एनि बेफोरबायदि खेबले खेबले जाबाय थायोमोन। किन्तु बिटिआरनि सुक्ति जाखांनायनि उनाव मानाव गेदेर प्रमद बर'नि खुंथायनि समाव दिनै जों मोनसे मोजां थासारियाव रायजो खुंनो हादों। गोबां रोखोमनि आसनि जों थांनाय बोसोराव मावलांदों। बिनिनो जोङो आसाम सरकारनिफ्राय 500 कौटि रां गुडविलनि नामाव जों मोननो हादोंमोन आरो बे 500 कौटिखौ जोङो 678 किल'मिटार गुडविलनि लामाजों अलरेडि कमप्लिट खालामबाय आरो नैबे बोसोराव 21-22आव आरो फिन खेबसेबाव 500 कौटि रां जोंनो आसाम सरकारा होदों गुडविल फेज 2 हिसाबै आरो बे गुडविल फेज 2 जों आरोबाव अनादार 785 किल'मिटार लामा जोंनि बिटिआर ओनसोलाव फैगौ मार्च दाननि आगोलाव खामानि मावनानै जों खाबु मोनदों आरो बेनि बादैबो गोबां फिसा फिसा सोलायनाय जोङो जोंनि ओनसोलाव मावदों। जोङो बिटिआरनि रायजोफोरनो होनो हादों। जोङो दुत्त मिशन मोनसे मिशन थांनाय समाव लानाय जादों। पिगारि मिशन जोङो मिशन लानाय जादों आरो बिदिनो गटारि मिशन बे मिशनखौबो जों अलरेडि लन्च खालामबाय। ट्रेनिंनि हाबाफारिया प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव सोलिनायनि लामायाव दङ। पिगारि मिशनाबो गटारि मिशनाबो शिक्षानि खेथ्रआव नैबे 21-22नि जि जोंहा बाजेट दङ बे एसअपिडिनि जि बाजेट दङ बेजोंहाय जोङो 550 एलपि स्कुलखौ जोङो एबार फोसाबनायनि हाबाफारि जों आखायाव लादों। फैगौ मार्च एप्रिल दाननि गेजेराव बे गासैबो हाबाफारिया जाजोबनो थांगासिनो दङ आरो बेनि बादैबो नैबे बोसोरनि जि 21-22नि जि जोंहा बाजेट बे बाजेटआव 250 मेडिकेल साब सेन्टार जों बे बाराव साबगा हामगा पजिशनाव लाबोनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। फैगौ मार्च दाननि आगोलाव बे हाबाफारिखौ जोंनि बिटिआरनि रायजो राजाया नुनो मोनगोन आरो बिदिनो स्कुल जोंनि स्कुलफोरखौ जोङो गोदो आगोलनि समाव जों नुबोदों जि स्कुल कमिटि मोनसे गभर्नमेन्ट बडि बानायना होनाय जायो। बेवहाय गोबां इन्टारेस्ट गैयि सुबुंफ्रानो इनभल्भमेन्ट जानानै स्कुलजों लोब्बा गैयि मानसियानो स्कुलजों इनभल्भ जानानै
स्कुल डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावाखैमोन। बेनिखायनो जों गोदानै गंफा गंफा स्कुलाव साफा साफायै गभर्नमेन्ट इमप्लय खालामनाय सुबुंफोरखौ बेवहाय जोङो चेयारमेनशिप होनायनि खामानिया जोंहा अलरेडि 80% कमप्लिट जाबाय। दा बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोङो भारतनि प्रधान मन्त्रि आरो आसामनि मुख्यमन्त्रि बिथांनि अननायाव जों मावफुंनो हादों। आरो जों आसा खालामदों बिटिआर एकर्डआव थानाय माखासे मानि जि हाबाफारिफोर दङ बेबो नैबे बोसोराव मार्चनि आगोलाव गोबां डिपिआरआ फाइनालाइज जानानै फैनो थांगासिनो दङ। जों मिथिगौ दाखालिसो तामुलपुराव जोङो मेडिकेल कलेज बेखौ अन्थाइ खुन्था अर्थात जोङो बेयाव भुमि पुजन खालामनानै मेडिकेल कलेजनि हाबाफारिया जाबाय। आरो क'क्राझाराव जि गोबाव समनिफ्रायनो केन्सार हस्पिटाला आबुं रुप लानो हायाखैमोन बेखौबो दा जोंनि बिटिआर सरकारा आबुं महर होनो हाबाय। दा बेनिखायनो आङो जोंनि हालामनि बिटिआर हालामनि गासैबो रायजोखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो बाख्नायनाय बावहरो, अननाय बावहरो। नोंथांमोननि अननायनि दारैनो जोङो दिनै 2 बोसोर जि जोंनि 2 बोसोर जोंनि जि खुंथाय बे खुंथायाव हेफाजाब होनायनि थाखाय